खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 21 आगस्ट खालार खालि उदालगुरि जिल्लानि एनडिएफबि धिरेन ग्रुपनि वेलफेयार ससाइटिनिफ्राय बि गेरेमसा मुंनि सासे केडारा ओंखारनानै धिरेन ग्रुपआव थाग्राफोरखौ गोबां बायदिसिना मुं सुनाय जादों। बिथांनि बेबायदि मुं सुनायखौ बि बोहैबाय थाया खेंफोरथि होनाय जादों। बि गेरेमसाया ओरैबायदि बुंदों दि धिरेन बर'आ गावनि हान्जानि केडारफोरखौ ललिपप देखायना लाखिना दोनदों आरो धिरेन ग्रुपआव थाग्रा केडारफोरा बार गैयै बलबादि गोजा। दानिया फै बि बोहैबाय थाया होनाय खेंफोरथिखौ नायदिनि। आं बेखौनो फोरमायनो सानोदि दाखालि थांनाय सानसे ना साननैनि सिगाङाव बि गेरेमसा होननाय धिरेन ग्रुपनि सासे सिगांनि उन्दै सासे केडार बा फिसा सासे केडारा धिरेन ग्रुप एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनिफ्राय ओंखारनानै राजखान्थियारि हान्जा इउपिपिएलआव हाबहैदों। हाबहैनानै बिथाङा बुंदों जे धिरेन ग्रुपआ थोबसे बार गैयै बल बायदि एबा बिथां धिरेन ग्रुपनि दैदेनगिरिफ्रा गासै केडारफोरखौ ललिपप दिन्थिनानै लाखिबाय थादों होननानै बुंदों। सिगांनिफ्रायनो दासिमबो लाखिनानै दङ ललिपप देखायनानै होननानै बुंदों। नाथाय बिथांनि बुंनाया बे ओंथि गैयै एबा बेसलेस भित्तिहीन होननानै बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दिनै जाय बिथाङा बुंदों बे गाव सासे उन्दै केडार जानानै दिनै आफादनि सिगांनि माने जेबो गुदि खिथा बिथाङा जेबो मिथिया, सासे उन्दै केडार। आरो दिनै बिथाङा गावनो थोबसे बेरफ्रुनाय बेलुन बादिसो, माने गावनो दिनै इउजलेसखासो। बेबादि सासे इउजलेस मानसिया दिनै थांनानै गुबुन हान्जायाव हाबहैनानै बेबायदि बुंनाया दिनै समाजनि एबा जोंनि नोजोरावबो बे जेबो ओंथि गैयै बादि जों नुयो। आरो दिनै ललिपपजों धिरेन ग्रुप एक्स एनडिएफबिआ दासिमबो लाखिगासिनो दङ गावनि केडारफोरखौ होननानै बुंदों। नाथाय रावखौबो आफाद आलादा जाजेननायनिफ्राय दिनैसिमबो आफादा जोबनानै थांदोंब्लाबो रावखौबो ललिपपजों एबा गोदै गोदै राव बुंनानै लाखियाखै। जेसेबां केडार एबा जेसेबां मावथि दङ गासिबो माने गाव गावनो गोसो जानानै धिरेन ग्रुप आफादाव हाबफैनानै खामानि मावबाय थादों। आरो बर' जाथिनि सार्थनि थाखायनो एबा बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायनो मोनसे मोजां एकर्ड लाबोनो, मोनसे मोजां सलिउसन लाबोनो थाखायनो, पार्मानेन्ट सलिउसन लाबोनो थाखायनो जोङो दिनै खौसेयै खामानि मावगासिनो दङमोन। आरो एकर्डआ जानानै थांदोंब्लाबो जों दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि महराव जों दिनै आफादनि महरावनो जों दासिमबो दङ। आरो बे आफादनिफ्राय दिनै गेरेमसा बादि सासे थांनाया आफादा बे एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि जेबो खहा जाया। मानो होनबा आगुआव आफाद महराव थानायाव जेसेबां सोद्रोमाफ्रा दंमोन बेबादिनो दासिमबो एखे सोद्रोमाफ्रानो दङ। बिथां गेरेमसा होननाय सासे केडारा दिनै गंसे बिलोमानिफ्राय ना मावा मासे ओंखारलांनाय बायदिल'सो जादों। बिथांनि आगसि आगदा उन सिगां रावबो लोगो गैया, रावबो सोद्रोमाफ्रा दिनै बिथांजों खिथुआव थांफानो बेबादि राजि नङा। आरो एबा बिथाङा रावखौबो आगसि आगदा लांफानो हानाय बेबादि मानसिबो नङा। बिआर फेरेंगाजों लोगोसे माखासे बर'नि दैदेनगिरिफोरा धिरेन बर' बिथांखौ एरख'जानाय लिडार आरो फेलार सासे लिडार होननानै बुंनो नागिरो। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि दिनाव सोरबा बिआर फेरेंगायानो जा बा गुबुनानो जा धीरेन्द्र बर' बिथांखौ दिनै एक्सपेल लिडार होननानै रायखांनायनि दिनै जेबो रेलिभेन्स गैला, प्रासंगिकता गैलिया। मानो होनबा आफादा सोरबा एरख'जानायजोंनो जा बा सोरबा एरख'जायैजोंनो जा जि आफादमोन बे आफादफ्रा जोबनानै थांबाय। नाथाय नैबे खोथाखौ जों बुंनांगोन जे धीरेन बर' बिथांखौ एरख'जानाय होननानै बै समफ्रावबो गोबां सुबुंफ्रा बुंदों, गोबां गुबुन गुबुन लिडारफ्रा बुंदों। नाथाय बिथाङा जे सासे एक्सपेल लिडार बेनि जेबो फोरमान गैया। मानो होनना बुङोब्ला बिथांखौ एरख'नाया जाहैबाय बे गावसिनि जिथु लिडारफोरनि गेजेरावनो मोनसे डिक्टेटरियेल क्लिक होननाय मोनसे लिडारफोरनि गेजेरावनो सानैसो आरो बेवहाय डिक्टेटरियेल रल लानाय सानैसो लिडारफ्रा गावसिनि इन्टारेस्ट बायदियै
बे आफादखौ सालायनानै दिनै बिथांखौ गावनि बायदि थाङैखाय गावसोरनि बायदि थाङैखाय आनकनस्टिटिउसनेलि अनडेकोरासलि एन्ड आनएथिकेलि बिथांखौ जबरदस्तियै फर्सिबलि माने एरख'नाय जादों। नाथाय कनस्टिटिउसनावबो लिरनाय गैया जे एनडिएफबि कनस्टिटिउसनावबो लिरनाय गैयामोन जे सोरबा सासे केडार सासे लिडारखौ एक्सपेल खालामनो हायो होननानै। बेयाव सोरबा एन्टि अर्गेनाइजेसनाव खामानि मावोबा सोरखौबा कनस्टिटिउसनेलि सोरखौबा डिचार्ज होनानै मान सन्माननि गेजेरजों डिचार्ज होनाय जायो, नाथाय एक्सपेल होनाय सोदोब गैफेरामोन। बेनिखायनो बै समाव सोरखौबा एक्सपेल होननानै बुंदोंब्लाबो सोरबा धीरेन बर' बिथांखौ एक्सपेल होननानै बुंदोंमोनब्लाबो दिनैनि दिनाव बे जेबो रिलेभेन्स गैला, प्रासंगिकता गैला, जेराव आफादा दिनै जोबनानै थांबाय। बेनिखायनो जाय बिथाङा दिनै एक्सपेल होननानै दिनैसिमबो रायखाङो, बे बिथाङा गाव जे सासे इमेच्युर लिडार बेखौसो फोरमायनानै लानाय जायो। गाव सासे इगनरेन्ट लिडार, मा समाव मा बाथ्रा बुंनांगौ बेखौ मिथिरोङै सासे इमेच्युर लिडार होननानै जों बेखौ बुंनो हायो, स' कल्ड लिडार होननानै बुंनो हायो। आच्चा, धीरेन बर' दैदेननाय एक्स एनडिएफबि जानानै नोंथांमोना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ जे बिसायख'थियाव मदद खालामदों, बेराफारसेथिं रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैबाय थादों, बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? जों दिनै बिपिएफखौ सापर्ट होनाया अनलि धीरेन ग्रुप हिसाबैल' जों सापर्ट होआखै। जों दिनै बिपिएफखौ सापर्ट होदों एनडिएफनि मोनब्रै फेक्सननि मोनथामा खौसेयैनो सापर्ट होदों। धीरेन ग्रुप, रन्जन ग्रुप आरो सावरायग्रा ग्रुप, बेयो थाल्लायैनो खौसेयैनो सापर्ट होखादों। आरो लोगोसे गबिन्द ग्रुप होननानै जि फेक्सन दङ, बिथांमोननिफ्राय बेंगाजों दैदेनजानाय खावसे ग्रुपआबो दिनै फैबाय। थामहिनबा जोङो थोंजोङै 90% एनडिएफआनो दिनै बिपिएफखौ सापर्ट होबाय होननानै बुंनो हायो। नाथाय बे 90% एनडिएफआ दिनै मानो सापर्ट होखो होननानै बुङोब्ला दिनै बेनो जे दिनैनि दिनाव जों बेबादि मोनसे अभिज्ञ मोनसे राजखान्थि भेटेरान पलिटिकेल लिडार्सफोरजों दैदेनजानाय जोंनो बेबायदि मोनसे हान्जा नांगौखाय दिनै बर'नि गेजेराव बिपिएफआल' दङखाय। आरो जितु इउपिपिएल, बे इउपिपिएलआ जाहैबाय प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय मोनसे राजखान्थियारि हान्जा। दिनै बुंनो थाङोबा प्रमद बर' बिथांनि थाखायनो दिनै एनडिएफनि 34 बोसोर दावहा होबोनाया दिनै फेइलियर जादों, फ्लप जादों। बेनि गुदियाव जिहेतु प्रमद बर' बिथाङानो दङ। दा प्रमद बर' बिथां थानाय बे इउपिपिएल, प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएलखौ जों मदद होनो हाया, मानोना बे जाथिनि थाखाय बे गिनो गोनां एबा जाथिनि थाखाय बे मोनसे खैफोद गोनां खामानि मावनो हागौ। बेनिखायनो जोङो बिथांजों थायाबासिनो बे अभिज्ञ भेटेरान लिडार्सफोर थानाय वेल एक्सपिरियेन्स लिडार्सफोरजों दैदेनजानाय बे 17 बोसोर सरकार सालायनानै जाथिनि थाखाय माया मोजां माया गाज्रि बेखौ मिथिखानाय बेबादि हान्जाखौ जोङो दिनै सापर्ट होनानै जों बिथांमोनखौनो गुरस्लायनाय महर होनानै जों दिनै फैबाय थानाय सरकारखौ दानो थाखाय गासै एनडिएफआ 90% एनडिएफआ दिनै बिथांमोनजों खौसेयै दङ। मानो होनना बुङोबा दिनै सोलायनाय होननाया जाहैबाय मोननै रोखोमनि, गाज्रियाव सोलायनाय आरो मोजाङाव सोलायनाय। दिनै इउपिपिएल फैयोब्ला थोंजोङैनो जों बुंनो हायो जे दिनै बर'नि दैदेनगिरि एबा बर'नि राजखान्थि एबा बर'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा दिनै बर' हादोर एबा बर' जातिखौ गाज्रियाव लांगोन। आरो दिनै 17 बोसोर सरकार सालायखानानै जितु गियान मोनखानाय गाज्रि मोजांखौ मिथिखानाय वेल एक्सपिरियेन्स लिडार्सफोरजों जों दिनै बिथांमोनखौनो गुरस्लाय होनानै एनडिएफए खौसेयै थाफानानै बेबादि मोनसे मोजां रुप होनानै मोजाङै जोङो महर सोलायहोनानै बेबादि मोनसे गुरस्लायनाय सरकार दानो थांगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि दिनाव सोलायनाय नांगौ होननानै बुंनायाव जों अलरेडि बिपिएफखौनो जों थाफानानै सालायनानै जों बेबादि ट्रेन्सफर्मड मोनसे गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दङ। आरो दिनै बर' जाथिया लुबैनाय बायदि बेबादि मोनसे सोलायनाय सरकारा बिपिएफनि गेजेरजोंनो फैगासिनो दङ। आरो दिनैनि दिनाव 100% बे बिपिएफ आरो एनडिएफनि खौसे बे नाजानाया जाफुंसारनानै दिनै उइथ एबसुलुट मेजरिटि बिटिसि सरकारखौ दानो थांगासिनो दङ। उइथ फ्लाइं कालार्स जोंनि देरहासारनाया माने 100% रोखा होनना बुंनो हायो। आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ दिनैनि दिनाव लुजार। मानो लुजार? गोबां समनिफ्रायनो
एबा 15 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बे UPPLआनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाम लानानै राजखान्थियारि दावहायाव बा बिसायख'थिफ्राव बाहागो लाबोगासिनो दङ। UDPF मुं लानानै बा PCTR मुं लानानै बेबादिनो गोबां बिसायख'थियाव बाहागो लाबोदोंमोनब्लाबो सासे सानैनि अनगायै साथाम साब्रैनि अनगायै बेबादि बारा देरहाबोआखै आरो दिनैनि दिनाव 90% NDFनो दिनै बिथांमोनजों गैलाब्ला बिथांमोना दिनै देरहासार जानायनि खुनु लामा गैया। दिनै बिथांमोना दिनैनि दिनाव माने खुनु रोखोमै बाय नो मिन्स दे विल win this election। मानो होनबा बिथांमोना थांनाय समफ्राव जि मावबोदों बिथांमोननि बे मावनायखौ लानानैनो दिनै जों रोखायै बुंनो हायो जे बिथांमोना दिनै जेननाया रोखा आरो दिनै बिथांमोनजों बेबादि बर' हारिनिल'सो माखासे सुबुंफोर बिथांमोननि उनाव दङ। गुबुन जाथिनि दल संगठन गासैबो जाथि जनगोष्ठीया दिनै BPFजोंनो दङ आरो बे जोंनि दिनै NDFखौ लाफानानै खौसे सरकार दानो थांनायजोंनो गासैबो माने गुबुन जाथि जनगोष्ठीयाबो लोगोसे थानानै जोंजों खामानि मावगासिनो दङ। आच्छा, माखासे बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा कमिसननि गेजेरजों जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसनफानायनि बाथ्रा बुंबाय थादों, बे बेलायाव नोंथांनि बिबुंथिया मा? दिनैनि दिनाव BTR एकर्डनि गेजेरजों एबा जितु BTR एकर्ड होननानै मोनसे बर'नि मोनसे एकर्ड फिसाब्लाबो गिदिरब्लाबो जितु मोनसे एकर्ड खालामबाय थांनाय 27 जानुवारियाव बे एकर्डनि गेजेरजों दिनै BTRनि सिङाव सनितपुर एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ खुनु रोखोमै हाबफानायनि लामा गैया। मानो हाबफानायनि लामा गैया होनना बुङोब्ला बेवहाय जुदिअ इनक्लुजन होननानै मोनसे सोदोब लिरनाय दङब्लाबो बे इनक्लुजना जास्ट माने जों बर'फोरखौ दसे समनि थाखाय हान्थना होनो सेटिसफेक्सन होनो थाखायल'सो बे सोदोबखौ लाफादों। किन्तु एक्सक्लुजना 100% सियर जे बे गुबुन गुबुन ट्राइबेलफोर थानाय एरियाफ्रा बाउन्डारिनि एरियाफ्रा बे दानख'जागोना रोखा आरो जितु इनक्लुजन बे माब्लाबाबो जानाय नङा। मानो जाया होनब्ला बेयाव कन्टिगिउवास ट्राइबेल एरियाया दिनै BTADजों नांजाबनानै गैया। बिसेसखै सानजाहा सनितपुर डिस्ट्रिक्टआव बेबादि कन्टिगिउवास ट्राइबेल एरिया दिनै BTAD बर्डाराव नांजाबनाय गैया। बबेखानि जितु बर्डाराव सानजाहा दङ बेबो नन ट्राइबेल इनहेबिटेड एरियाफ्रासो दिनै दङ। एग्जाम्पल हिसाबै दिनै मासबातनि जितु कनस्टिटिउवेन्सि जितु समस्ति बेयाव बांसिन आदिबासिफ्रानो दङ। दिनै सानजाहा बारायनायनि अनगायै बे सानजाहानि बे मासबात कनस्टिटिउवेन्सियाबो दिनै एक्सक्लुजनावसो दिनैनि दिनाव बे माने एरख'जानायावसो दङ। बेनिखायनो दिनैनि दिनाव जोङो सनितपुर एबा बिश्वनाथखौ सोफाजानायखौ खुनु बहाय बिन्दो मोनसेबो सोफाजागोनखौ जों नुहुराखै। नाथाय बर'लेण्ड एबा दिनै BTADआ गोबां एरियाफ्रा नन ट्राइबेल इनहेबिटेड एरियासफ्रा दिनै एरख'जागोना बे 100% रोखा आरो बिनि गेजेरजों BTADआ मोनसे फिसा कन्ट्रेक्टेड फर्माव मोनसे सेबनाय महराव थांगासिनो दङ। जायनि जाउनाव भबिष्यतआवबो बर'आ सेपारेट स्टेटखौ बिनो हानाय नंलिया। मानो होनबा मोनसे फिसा महराव मोनसे सेपारेट स्टेट जानायनि फिजिबिलिटि थाहैयाबो जानो हासिगौ।